हम वोट सिर्फ उसी को देंगे जो हमारा बच्चा का अधिकार के लिए, हमारा बुकुंबारा अधिकार के लिए बात करे। Ông phải ông đã là chẹt cái ấy, vừa sao tôi xuống tầng là cái trên đi chứ nhá. À cái này nhá, masalah tao không masalah, đi đi pass tao không masalah. जों ब जागायाव बुट देखायसिनि बागै हामनाय सिनि पदमारखाव जे सामानि दङ बिजेपि हाबा सबका सात सबका बिकास जतन गरै गोनां समान खायनाय हिनै किन्तु अ जागा जे बुबाग्रानि व सामानि दङ सिनि म एडिसि व जों मारे एखाय सिनि बर रग द फतेबो गोलंनाय हिनै आउन बागै नर हामिर तावान सुदि एंगाय जों ब जागायाव ताकलाय बुट देखायसिनि बागै काहामुंना जतन लामसुको सिक्रा लाइब्रेरी चैनल जों जत साइमनो लाइथने सालो टिप्रामो थने एक्स कैंडिडेट मेरी देवरमा बीजेपी पार्टी हाबमानि तांगे हिनगाय बुबाग्रा अ टिप्रासन बगे मुंसा खलाइमानिया कौबेसिमि तिनि खना हनि साइतंगु आमनि दारतिया आं बीजेपी पार्टी हाबका हनि साका मेरी देवरमा बाट कोले आमसे बुबाग्राले टिप्रासन बगे जत खरां तिसि चिरगिनो डिमांड खाइतंगो बीजेपी पार्टी तने प्लस सेंट्रल मिनिस्टर जे तने रक्से रिया हनगाय आरो बुबाग्रानिले ताम दुस्तंबा आबुनि बागैनो बुबाग्रा जत टिप्रासनो लकी बाक्सा थांजा तंदिहनै चिरगि साइतंबला नरकाहाय बरक से टिकेट शीट माइन बागै टिप्रामथ पार्टी याक्रि बीजेपी पार्टी हाबुइ थांगु डाइरेक्ट हंके आमनो बुबाग्रा आमसनो टिप्रासनो सालाक थकोगि तंके बीजेपी पार्टी बाय आगेनो एलायंस थांजा तंगिनो बुट बासाकमो बाट बीजेपी पार्टी रो कौबेसिमि रिना हिन सावै एग्रीमेंट खाइ मुंसा रिना गयसानि बागैनो बुबाग्रा एलायंस इंया एबाके कम्प्रोमाइज खालिया टिप्रासा एकोनि बागै अलरेडी एग्रीमेंट खाइ मथानि दुजन बरनो मिनिस्टार बो रुरिखा आमोजतो टिप्रासा लुकुनो नोगै टंगो साइमानो फियाबो जे एकट खाइमनि मुंसा सामुं खालिया बीजेपी पार्टी रक अ कोंनो वानसुगिनो बुबाग्रा काम हामिया अनेक वानसुगिनो टाक्लाइ टीटी एडीसी इलेक्शनो साइचुं बुटनो बासावै फनोका फियाबा नरखेनके टिकेट शीट लुबिनि बागै टिकेट मायानि दार्तिनो खारि थांबोक्या मेरी देवरमानि बन्धु अनंत देवरमा अलरेडी आगि सान्यो दंगो आं टिकेट नांगो टिकेट मायाके आलका पार्टीयाव थाने हिनै बिनि लगिरो थारि सदागर कलेबो टिकेट लुबि ताबुक बीजेपी पार्टीयाव हाबै टिकेट नालाजाक एन मेरी देवरमा खायथ ताबुक टिकेट बो मानलिया दुख कष्ट सालफ्रोम काबै हरिबो लोंजाक फियाबा मेरी देवरमा ताबुकबो टिकेट शीट लुबि इंया हनैनो साकनो बर काहामको से फेसबुक बिनि खानिकक सिमानि नुकसाखा मेरी देवरा बिनि फेसबुक पेजो सिक्या दफानो आंबो हामसको दफानि सामुं खानेरुनि बिसिंगोबो केबेंनै तंगु शीट सेकजना किरिजागिनो थानसा साका साका सिमि एंगि तंगु फिया कुबुयो साबतं आनो शीट माइनानि बीजेपी जॉइंट रिवोहनि साने रकनि बदल से शीट सेकजना किरिजागु नुकजानाय जतनो सालसा हामिया आंसिं खाना नर काहाम तंदि काहाम बरक रक काहाम बरक दफानो हामजानाय रकदा हामिया कमेन्ट रि मोसां मानेका बजे कमेन्ट हामिया खानेरनो हिनका हमको तामसो से नर काहामके तांग बुइनो हामिया कमेन्ट खायदों हिनमानि नेक्स्ट क्या आंकियावनि रांबाय राजनीति खाया आनि जे चुगमाबायसे खायु टिप्रामाथ तंफ्रबो टिप्रामाथनि रांबाय कैंपेन खाया ते ताबुक बीजेपी तंफ्रबो खायगलाक माने खा बो टिप्रामाथनि रांबायबो आगि जे मीटिंग शीटिंग खाया ताबुक बहायनो बीजेपी पार्टीनि रांबाय खाया हनि साकाता आमनि तला सिक्या सामुं खाने ब्रक जेसा जागा थांगिबो दफानि बागि कक सानाय माने खा बो बेलेकिनो लीडर कहा बोती प्रमाण तंपुर बाहिनो दफानि बागिनो खरांति सावि सामुंखाय फायो ता बीजेपी पार्टी थांपुर बाहिनो दफानि बागिनो खरांति से सामुंखाने हनि साका मेरी देवरा बार आमसे बिनि कक कलकमा सेमा जागो जोंथे रिपिट खाने बिन आमसे कक कलमा सेमा जाव जों कासिकोनो सानाय नों आमसे दफानि बागि खरांति सानाय जों आमसे तिप्रासन बाय हामक्रेनाय हुंके ताबुक लाइथानै सालामसे के तिप्रासा रक रोमान स्क्रिप्टनि बागि प्रॉब्लेम दंगो सुदु लाइथानै साले आगिनि से रोमान स्क्रिप्ट प्रॉब्लेम दंगो ओ स्टूडेंट नोनि अ डिमांड कासिनो जे नों खरांति साराकिया नों मेरी देवरा खरांति साराकिया जों डाइरेक्ट न यासिपाक सादु नों मेरी देवरमा अ रोमान स्क्रिप्टनि बागि से डिमांड खारिया खरांति साराकिया नोंसुर तिप्रामाथा पार्टी तंपुर सिमनो बुबाग्रानि मोखां बुबाग्रानि खरांनो नाहारै रोमान स्क्रिप्टनि बागि आगुरतला थांगि किसेमिजे खरांति सिमाका नों जदि ताबुक बीजेपी पार्टी हाबै रोमान स्क्रिप्ट बागि खरांति से फुनकागे कुबुनि आं गसिनाय जे नों सयसु कुबुनि लीडर हनै नामसे कुबु लीडर हंगे रोमान स्क्रिप्टनि बागिनो खरांति से फुंदि सीएम मानिक साहानि बसकांगो नर जुतो हंगे नुगुन मान खने मेरी देरो बसे बर काहाम एबा साकनो बसे बर काहाम हनै गसि तमनि जेसा पार्टी मथा याकरि बीजेपी पार्टी थांकेनो साक साचनो बर काहाम हनै गसिलेमे नुगजाको एग्जांपल सदागर कलेबो एकदम बर काहाम देबो एक्स अनंत देरमाबो एकदम बर काहाम देबो ताबुक मेरी देरमाबो नायनेदि बर एकदम दुर बैतु बसे बर काहामपो आसेरा कोबि कोले इको आबति बर से चालक थकाय डिस्प्ले नर कामकिन नादि लाइथानि सालो सदागर कलय कायसा फेसबुक पोस्ट खालाय साका जेमन सेंट्रल मिनिस्टर और स्टेटनि सीएम हानिसा हांगाय बिनि मामा बाकिना काहायते बरक जे आमसे कुलो सिनेमानि कोकता सदागर कलय ग्रेन तिरिवि सातिरु एडिसो बीजेपी पार्टी फाक्यांगे अ दस्ता डिमानो एबाके कमिटमेन्टनो खाजनाय आबागि बीजेपी पार्टीयाव भोट दिदिहनैनो बिनि अ दस्ता डिमानो कक सावि ग्रेन तिरि कक सातिका
সদাকর কলে যে 10টা ডিমান্ড রিউ কক সামনে নর ডিসপ্লে কামকে নুকিমা খানা অজাক সেহানো কানি কাথাম জিমি সাউরে তে বারবিকে নর ডিসপ্লে ও নুকিনো পরি তমানো বস হাতুরা কিনি কনস্টিটিউশন অ্যামেন্ডমেন্ট রিবো রিতিনা ফ সেন্ট্রাল চিমনো ডাইরেক্ট ফান্ডিনা ফ টিডি এডিশনো ডাইরেক্ট রাং गोबां रहना फ डाइरेक्ट फानना फ ककबरक लैंग्वेज नो सीबीएसई आईसीएस इवती साना फ माने के ई सदाकर कलनि आमसे के फान पावर तंग मान कोकता जे अटोस दिमानो मान फारजा नांप्लाय साके तुबि फेमाने आमसे एटिट्यूड आमसे दाब सारो नाखना सदाकर कलय आम हाके सोशल मीडिया चिरगे कक्साय तंगो आबकेन सानामु तंगो साप्रि सदाकर कलय कक सामने कासे लिमिट तंगो आमसनो साहस तंगे खातो कलमति सये रिदि टिकेट सिदलुपि अंगे तिब्रासा द फानो साला कक्ता सासिदि नों आमसनो अबनो जतो तुबि मान हके खाता कलमति आसुकै सये फनुति सुतु नों नेनि टिकेट सिट निबाके सिमि आम हाके द फानो साला कक्ता सादि नों तो साकसायो लाचि जामनि अ मकलनि चस्मा कतरसे खुलुरा गया नों जदिनि मकलनि अ चस्मा कसमनो खुलुगि कक साकायतो निन मकल जागानो चालाक मानसा थानाय लाचि जामनि एबा लुकुनो किरिमा लाचिमा बागैनो मकल चस्मा कटमा थुबुइ बाहानै आमि बलं हाके यांग वेसेमे सों तंका कबिको खा नों 5 बोसोर एमडिसिनि रांजाय बहक बेटवा खालांगा टाकले बिशो तिप्रामातो टिकेट मालेगा बाइको ताबोखाय मथा सथानो हामिया जाया सावनो बिजेपि पार्टियाव बाहारि थांजावगार हुट्टा नमना साप्रि 5 बोसोर एमडिसि फानबे ताम खलाय फनुका बसुतु दाम कमनि चिगनसा प्लासनि फिल्टर बागने सिमिसि बिन 5 बोसोर एमडिसि खलायपु हुट्टा नमनाले उल्टा बस आति चेहरा बाय तिप्रासन हामग्रे तुबनायपु लगिनि बिनि बन्धु एक्सपायर पाजो अनंत देरमानो तो ताम सासिनाय अकरा बरक बुरा बयसनो जों रेसपेक्ट रुइनो मा साजाउ आबै कासे कोन सानाय नों थैना सिगां बयबो आमसे हामिया जायाखे सराजना तासिमि तानासिदि तांनि हिनखाय एनसि देवरमानि कपालसिमि तारमदि बारबाकि जोंते साना नांगलाक पाब्लिक लुकरोनो ताम सासिनाय खनायनासिदि ओमफाय दा लाचिया खायै बुरा सततय सुरता नाकाचे निजेया apa iya masalah itu masalah ni jadi pas toko mana masalah nggak kacung buahai baru lo cungcus kayaknya dah bunuh dino Bubagra mucus kayaknya jono sadar mucus kayaknya cunga kayaknya naya cungbu sedang di generasi ni bagai hingga kayak YouTube dokter nango harga pada mau tanah tangga नरक साइदमान बिश्रामगंज बाजार ताबके नगर पंचायत सेनामजाकमानि डिसप्ले नर कामके नुकिमा खाना लेंलामा हातिनि मुं सोलाय पुलाके बिश्रामगंज बाजार खाजाका आमनि ओलो ताबक के नुकिमाखा नगर पंचायत हिने मुं सोलायजाकमानि ताबक आमनि के सिनाय नंगने नेता लिडारक तांगि खरांके बति सिनाय करखेना जतन जबंजाक आमा हाकिमंसे बयनि बरक बाय चिनि तिब्रासा एरियाव तरक तरक जागाना हारि तंजाव हके ओलो फ्यूचर बसरो तामनिबा फियाबा चिनि तिब्रासा नेता लिडार हिंजाना रके साबै साकसिमि मोलाय कसकनो फुलायै मोलाय कसबे कसकसिमि थोतालाय बुराय तंमे नुक्सु लुक्र जवान सुनियादि चिनि तिब्रासा लिडार नेता रकेनो जोंमा जोंसिमि वाले सुलाय तकलाय बोलाय तकलाय फ मानेके कक फिरकलाय तमन बुनाके मुंसा साइमिया ताबिको जतो तिब्रासा लुकुन बसंगनो बाहाके नगर पंचायत रक खलाय खिबजाका ते बिश्रामगंज बाहाके जागा साकता तंखा नुगुनि माखाना बले आरो कताय तामोपा नेता रक बेन थामकिया सागाते जोंना हामिया तिप्रासानि हा सागजागि तंगो प्लास तिप्रासा लिडार हिंजानाके खासियांगे तमा जरानो बुबाग्रा ककबरक बाय पोस्ट खायसाका नों जेफोर रांनि बागै वाक जुवाक कुबनि मानैनि बागैनो निनि बोटनो फालो आफरो नों निनि बोसानि थिनांबो फाले रिवहनैनो साका अकंनि मिनिं अंका रामैता पाजिति ओलो निनि बोसाबोदे फ्यूचर भविष्यरो कस बिरमान माने हिनि साका बुबाग्रा आबनि तला इंग्लिश बायतेबो सैजाक तंगो आमो काहाय रकनो वानसुगनो आं तिप्रासान बागै फाटि तंगो फियाबा आं साजुं फाटखामा बाय अंगलाक नरनि लबो लगिनांगौ प्लिज नरक लगिरदि आं चिनि चेराय रकनि इमांनो मुक्तां खायनाय Bubagra atike kokse bini khane kok gazarka joto tibrasano te dara segan darma ba kok kitarino saitomani nungsaka kyabani thane anaros yong sasa kosor tota tong sahorti byapari tongo painani dam kahamno manai dara segan okoktane nor kaham kino bujimang kana anaros kosok sabote bomti byapari anaros kosono pai bujina siri chini talke pilanda narayan onmes dewa hangaito askal je wari wari deputy shemana bagi सालजराखे तिप्रामाथा पार्टी खायो हरजराखे बीजेपी पार्टी खायो yang बोट इरिनाय तिप्रासा लुकुराखेबा खायसिया एबा साइमान्याबा आति बरनसे आइडल्स नामै बेस्ट लिडार हने वानसुगे तंगनाय तिखा मेनत्रा आयंगो हंगे सालके मथा हरखे बीजेपी नारायण हाजिं तंसु सचिन्द्र बाइतलि मनाय शौनर ताकले सावनो बोटिनाय कम्युनिके साथि आईपीएफ पार्टी बीजेपी पार्टी तिप्रामाथा पार्टी कांग्रेस पार्टी एबा जे इंडिपेंडेंट बासनाय आमरंता बोटिनाय नों तामो वानसु कम्युनिके साना तापौदि and comment kami ya kalau video ni share bakar di ni tol bosini nempo jaga wo bot ini taklai oja comment kadi ke jeng nor ni comment bisinte sai mana tia taklai bos sarkar bo party bes kangko agung no amno men ko हम वोट सिर्फ उसी को देंगे जो हमारा बच्चा का अधिकार के लिए हमारा कुकुम्बारा अधिकार के लिए बात करे মানে আংনৰ নতা মকে তাকলাই 2026
एडिसि निर्वाचननि बागै नरना किसा सानाय नरना सानाय नर किन्तु अब हामियार तावान सुदि ओंखाय नर गाना तुदि किन्तु अ जागा दङ अब तो बुबाग्रानि मांखलि जतन साइमाना बिनि फटो दङ अ जागा दङ पद्मबुबा ओंखाय ताक्लाय निर्वाचन 2026 एडिसि निर्वाचन जों ब जागायाव बुट देखायसिनि बागै हामनाय ओंखाय नायनो जरो गिलामा दङ चिनि त्रिपुरा मथानि फ्लेग बाय बिजेपिनि फ्लेग बाय जतन यां नायनायदि गाना खाय फ्लेग बकाले जतन नर नायमांखना ओंखाय अ जागायाव जे सामनि दङ बिजेपि हापांनो सागदि चिनि पद्ममारखाव जे सामनि दङ बिजेपि हापां सका सात सका बिकास जतन गरै गोनां समान खायना हिनै किन्तु अ जागा जे बुबाग्रानि सामनि दङ चिनि म एडिसि जों मारे खाय चिनि बर' रग फतेबो गोलैनाय हिनै आउन बागै नर हामियार तावान सुदि ओंखाय जों ब जागायाव ताक्लाय बुट दिखाय चिनि बागै काहामुंनाय दल लग फ्रेन्ड जते आनि भिडिअ नायनो नर किसा कमेन्ट खाय सादि ओंखाय चिनि हानि जत त्रिपुरा राज्यनि चिनि बुकुंबारा रग जों ताक्लाय एडिसि निर्वाचन 2026 ब जागा बिसि बुट दिवै जों खोप्लाय थाइखाय चिनि बागै काहामुंनो नर किसा कमेन्ट खाय सादि ओंखाय अर त गिलामा जतनि फ्लेग न दङ किन्तु चिनि दुइटा फ्लेग न काजाक बिजेपि ते त्रिपुरा मथानि ओंखाय जों आबनो जों ब जागा बुट दिखाय बिसि जानाय ना बिजेपि ना त्रिपुरा मथाबो बुबाग्रानो देरिके हामनाय ना पद्मबुबार ना सुकना आंनो सोंनाय जों ब जागा बुट दिखाय हागोन किसा कमेन्ट के सादे फ्रेन्ड चंके दलक आसनो कित हामियार ता वान सुनना कित ता वान सुदि ओंखाय चिनि बर बिसि साबुत दं बुबाग्रानो आसनो हामबाय।